खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे फरायहरनाय थालायबाय। आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अनलायलायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। ओमफ्राय आंनावबो बिहरबानो जाबाय आरो चेनेल दङबा। फुं जाबाय आरो दा हगार हरखांबाय गथ'खौबो। ओमफ्राय बिदिनोसै आं नालाय जाम्बि जाम्थि न' सिंनि दैखरनि एम्बुनि ब्लगा। ओमफ्राय आङो एखे खामानि मावखांजोबनानै दुगैखांनानैसो माबाफिनबाय आरो मानो होनबा मैया हस्पिटालाव थांदोंमोन नालाय लोगोफोर जेबो खामानि मावनाय जायासै न' सुनाय सिबनाय। ओमफ्राय आङो बिदिनो मावखांजोब्बाय माबाय दुगैबाय जि आरि गांसे गांनै सुबाय मामिनि स्कुल ड्रेस आरि। ओमफ्राय आङो फोरानबाय आरो दावराव जायो नालाय बियो गोसा जाथारो बेखायनो आङो दाननानै होबाय आरो। ओमफ्राय लोगोफोर नै आं बिदिनो गेलेयोबो एसे आंनिया माने महरा बिदिनो आं एसे थङालि स्टाइल। ओमफ्राय बे फोरानग्राखौ मेचिनखौ बोराया गावनो लाबोदोंमोन आरो आंनि खानाया आगोलहाय गोलावमोन लोगोफोर। ओमफ्राय खानाय रानिनि दाय जाबाय थानायखाय बोराया लाबोनानै होफैदों माने आं बिहरा हरलानो लाबोनानै होफैदों आरो। ओमफ्राय जि गोजोनलायबाय आरो ओमफ्राय एसे रायजाबायबो मानो बिहरामोन आं लाबोनाय होननानै। थ' बिदिबा जाबाय लोगोफोर आं फोरानबाय थाया बेजोंबो दिनै बोथोराबो बोरैबा ओमफ्राय गगा मोननो नागिरनायखायसो फोरानदों। आरो बेलासियाव मामिनिखौ एसे फोराननानै होयो मामियाबो हुगारनानै लानो रोङा नालाय बेनिखौबो एसे फोराननानै होयो। मा होनो आंबो गोरानबो खालामजोबथारा ओरैनो एसेल' फोरानो आरो खानायखौ नस्थ' जाजानो गियो आङो नङा होमबा। ओमफ्राय बाहायो सम सम सानफ्रामबो बाहाया बोथोर गाज्रिबा बाहायो आरो गोजां बोथोराव बाहायनाय जायो ओमफ्राय दा बाहाया। मैथ्रुजों नाखौनो संनोसै। बे मैथ्रुआ बै गाहायनि मेदाम हरनायमोन थाइनै हरदोंमोन ओइ थाइसे। ओमफ्राय संसै बेखौनो ना एवदों। लोगोफोर मैयानि मेथाइ होफैनाया माने मास मोनसेयाव खेबसे जाय प्रमसन जादों 1 थारिख ना मायाव लागायोनो आरो ओमफ्राय 1 थारिख बा 2 थारिख बा मोनजायो आरो फैयो आरो बे मेथाइआ। दासो जाबाय मैया जायासै गोदैखौ जोंहा बांद्राय एथबां रावबो फसाया माने थायो आरो गोदैया बिदिनो दहाय मामिनो स्कुलाव मोनसे हरबाय आं दा मोनसे दंबावोसो मोनब्रै हरो नालाय सोरबा बायदिया बारा हरो मोनब्रैनि खम रावबो हरखाया आरो लोगोफोर। मोनजाबाय थायो बिदिनो। मैथ्रु मुदुफुलखौबो कुकारावसो होबाय आङो बा गोबाव लायोना मोननाया आंना अलसिया नालाय बोरैबाथार दसेनो जानायखौ नायो। मोनबाय नै लोगोफोर आं बांद्राय हालदै बुरजा होआ। आंना दस्राफोरनि ओंख्रिखौ नायोबा आंना एसे आमाव जायो आरो आंबो एसे आमाव नालाय बेखायनो आं बायदि जायो। ओंखाम गाबबानो जाबाय। थुखैखांबाय गथ'खौबो थुखैखांबाय सिखारबाय बियो खिबायबो थुखैखाबायबो आङो ओंखामाबो गाबबाय नै। माथोबाव बोराय फैसिगोन जासिगोन नङा होमबा। बिदिनो जागासिनो आंनि देहाया माने बिराद हागजोगासिनो आरो एसे बार नांबाथाय। थ' दाख्लै बोराया उनाव थाइजौ लाबोबावनाया जि मोजांखा नै थैगोनसो बेसेबां गिदिरबो गिदिर ओमफ्राय बुस्थुआबो जानोबो गिदिर जानोबो गिदिर
थैगोन फाग्लिसो ओमफ्राय बिसोरनो माने गिदिरबो ओमफ्राय जेनेबा बिराद गोथावबो आरो लोगोफोर जागोन दे बेलासिबाय लोगोफोर 7था जाबाय दा दिनै मा बारमोनलाय बुधबार ओमफ्राय दहाय फुङावबो उन्दुबाय गथ'आ ओमफ्राय आहा दा उन्दुबावबाय दा फोजाथारबाय आङो गाहायाव थांनोसै संखांनानै माखांनानै होमबा जेब्लाखि फैया अरजाला आरो दानो 7था जाखाबाय 7थाबाबो मोनायाखै दा फैगौ फैगौ संफैगौ मागौ गोबाव जायो बेखायनो दसे बेरायनोसै थ' बाबा दे गाहायाव थांबाबो गस्ला सोलायनांगौखाय बायो आङो सोलायलायबाय थांसै ने बाबा ओइ बाबानि खादाया ओरै थालाय मालाबा लखबजोबो मालाबा मायो गाहायाव थांसै मोनानि खाजा नै संखानाय लाबोदों बोराया जिथार नायानो दंमोन आरोखि थैगोनसो माबायदि जानाय नायनोसै होनदो मानसिया हले खाख्लबलायनायसो आरोखि दिनै माने बिस्रा गरम मोनोबा आंहा गुसु मोन्दों गन्थङानो बारनांबानो माबा मिलु मिला मोनो खमाय बांद्रायमोन आंहा बेहाय बानलु होखायो थैगोनसो मा मा होनो मा मायो ओरैनोथ' गोथाव मोनजादों कालार होयो एसे बेदराव ओंखायनो बिदि जायो जोंथिंजायना बांद्राय कालारफोरखौनो बाहाया बिसिनिथिं गासिबावबो कालार जागोनसै माबा नोंथांमोनहा लुबैलायगोन लुबैयोब्रा मम्मी गासिबो होयो जाबानो खामानि जायाबानो खामानि गैया जाबाय नालाय सुलायबाय मालायबाय गाबोननि थाखाय रेडि दोनलायबाय आरो मा गाबोन फुङाव मा टिफिन हरनो टेनसन जायो आंहा मा संनानै हरनो मा मानो बेफोरबायदिनो सानबाय थायो एखमबा मोना सिमांफ्रावबो टिफिन बानायलाय लाङो ओमफ्राय जाखांलायबाय लोंखांलायबाय लोगोफोर मोनानि ओमफ्राय आं बेयावनो दोनथ'नोसै आरो लोगो मोनफिनगोन मोनसे गोदान भिडिअ'जों लोगोसे